저거가 저는 탕사 해보나이 이 와서야 거 언니 누가가 있어 티파사 타이만 누가가 다이어트니 세계야 저는 못한나이 저는 많다이로 토일이보나이 저 차이만어 저는 그래도 티블란에 막아지 지니 수고로 작았다고 그래도 티블란 그러니까 지니 엑시스턴스 마치니 어스티도 하사가 그러니까 전 차이만은 1949 페로버로 지니 노하니 TV 저거는 바로 सरकार의 마스 एग्रीमेंट हिब्रो जों बुसु दंमोनि about 93% दंमोन जोंनि ST बाबा गंबारा बै गुबुननि बसं only 7% दंमोनि बाबा गोरोखाय 70 भारत 73 बছर जों बर' फाइसा फाइखा बाबा as per 2011 सेंसास जों बुसु फाइसा फाइखा 31 but in practical जों बुसु गा सायमै दिरि दंमोनि बेलायनि कपाल गाहामखौ अजरा टेलिभिजन फाइब्रखाय जों साखानि गमन सखिनाय आमरो सिगनेल बा एडभान्स बुवाग्रा मिथाइ मुथाइ सब दंगो बुवाग्रा आमरो साइमानैनो जोंनो फानसेको चम्बलनि बागै भयो विकासन फलनि बागै भयो आउनि बागै जों भिडिअ जागा तलाय जमातियारिया रुपिनि दारदं रांखल केबनि तारगाव सुजाग्रै ताबो जमातियारि कपालनाय जमातिया सुजाग्रै देबरमान तालगावनाय देबरमान सुजाग्रै जतन जों बगरा दिपासा सिनि परिचयगा दिपासा आउन बागै जों फांसाके दिनै नायजो थावखाय मोजा गोग्रांखाय सिनि बुमा बदल स्पेशली सिनि बुमा बदल रङे जे सिनि आगि बुकुमु जे कानमुं बुसु नायजो थावखाय दिनै ओपेन फिल बा सिनि माइखो दबसु नायजो थावखा बेनि बिजिङाव जों नायथरि बेगा दै सिनि हारि बुगाग्रा बसु जराफि दिनै पुरा एक खामानिखौ मिटिं नारो गया कायसा जाहाबो प्रोग्राम बनालो गया only for सिनि बागै Ida harus dikau kalah so kita poin namu sungguh, belakang itu sungguh kesan di sini. Abu Bakar sungguh sahaja, 20 tarik ko, boleh aku sungguh 21 tarik ko sungguh meeting hari sansang, naik tangga, only within 3 days, mana 3 दिन di sini ko sungguh, os kamu cari ko, os kamu cari naik rumah, job tanah pipeline hambai, special sini job sungguh, tahu kan baru tiada dari saya dari, sungguh harus jaga baru harus tuayu. जों दा सयजन आरो जों हरसाथु आं बुरि बोसै आखाय नांथु गावनि माने दिनै आम लास्ट फाइट बुवाग्रासाव one last fight for our existence दा बेकक सालिया बुवाग्रासनि डिग्रिटारि सभा तुजा दङ जतन हामबाय बुवाग्रा लंनि तिंग्रा मथ लंनि राइथे लंनि तिजाबे लंनि जतन हामबाय पाथाननियाव बुवाग्रा लंनि बुङाचयाखौ बुवाया आंनियाखौ बुवाया अब आइजु सोना नांगौ ताबो आं कबगनाय सिनियर फाइसा पाइजाक YTF नि प्रेसिडेंट ऑनरेबल MBC रोनेल्ड बर्मानो किसा जरानावै जराखिनि बेलाय खेना खजराक जों ताबो किनि प्रोग्राम का छनमा खैनै बाथं के ककमा सालायनै बुबाग्रानि कक्षि जों गोबां खोनालायनाय आबोनि बागै मिथिं ताबो कयनाय दिनै अनरेबल MBC ते YTF नि प्रेसिडेंट ताकु रोनेल्ड बर्मायो ब्लगन बिबर गाहाम जतनो मुइलानो सिनि हा बुबाग्रा एबा त्रिपुरानि चेयारमेन न आं गुलमुंयाफोरो ताई सिनि त्रिपुरा मथानि प्रेसिडेंट सिनि सार बिके रांखल ताई ओ आमचाइनि एबा DDADC नि सिनि EM सार चित्तरंजन देबबर्मा ताई बिनि लगी तेमासा EM सिनि सार कमल देबबर्मा गमन कलै ताई सिनि EM सुहेल देबबर्मा ताई सिनि MBC ताई DDLF नि सेंट्रल नि वर्किंग प्रेसिडेंट खरगनि ताई ओ देलिमुरा डिस्ट्रिक्ट नि जत YTF नि आदं DWF नि आदं जिक ताई त्रिपुरा मथानि आदं रंनो ताई दिनै ओ दिपर जरा सातुं जराव जत दाउते बुक जे पांडव फाइमान जे फैनै सिनि देला त्रिपुरा गामनो जे सपोर्ट खाई सिनि बुगा गरनो फान्डना हनि फाइमान जे फैनै जत दाउते बुक रंनो आनि जबानि सिबाय लेखा गामियाफोराव आं बिसि जराना होगलाक जों अरो बुथुम लाइमोनि कारन उदै एकटानो कारन सिनि बेला त्रिबालेन मात्रिनो जों अरो तिनि बुथुम लायो ताई जों जतनो बाबु फाइने सालो ताई दिनै सिनि जों समायमा थांनाय
তাই কুসাক কুফুর কর্ম হইলে ওই সিং পুরাগ্রানো লগির নাই তাই বনক সিনিও যে দিবলেন দিমানো বনক গুলিও চবাও সিং বন যত মিলে ওই সিং বনক প্রায় খেলে বুঝতামি সালো তাই বুবাগ্রাজের সাথে ও ওই 1 বছর সিং যত থানসাকে দমে ও লাস্ট ফাইট খাইতেনি সিনি পাইথাক লড়াই খাইতেনি সিং যত সিনি বুবাগ্রানো লগি মারে নাই অমনা সিনি সিং যত দিবসে দপানি কাইসনা খাইদাই সিনি সিং দুইটি সিনি যে খাইদাই ইংগে সিং যত থানসা মা দংনাই 1 মা দংনাই ওই 1 বছরনি বাগै ওই 1 বছরনি বাগै সিনিয়া খাইনে সালানো সিংকে থানসাকে দমে সিনো গ্রে দিবলেন সিমান থানি যত সিং থানকুরাকে চবামা খাইনে আমরা দিনে আছে কক সালিয়া আর ইয়াগুলো সিনি বুবাগ্রাতে কক কাহাম के साथ किनारे और थैसे थाइनी কক सायना पारिने डिप्लोमाता आइनोते बुबाग्रा आइनोते डब्ल्यूएम वाइट के डिप्लोमाता आइनोते ताई केले दिबलेन सिंदातिरो मानतो मुंबई के जतनो हम भाई ताको रुरल डेवलपमेंट ऑनरेबल एमडीसी ते वाईटीएम ने प्रेसिडेंट या फागरा देते रहिता बुबाग्रा फाइना हिने खलावे कालिन सिरिगा नाइगले ताई तो सरकार सकारेन बरो कमाई फांगले जुन नाइ कारेन सिरिगा या जनरल बाइसिचुं प्रोग्राम चालावै मा दङ खानायनारे दे कारेन खानायनारे दे हासे हाफां ताई बिसि काइसा we will not tolerate Tabachum, ang koinai barom gana honorable EM Sports and Youth Affairs. Bathong kay chini obas kanga kong narlen bagay Ramchandra Gadli chini hero, chini Edi chini hero. Say ane ang payong Suhail Dapor mani bagi apa kaya? Yes. Jodhara sekali kaham. Jeng jot to partai bubagra na joy dini nilai. Bubagra aiglotung timbar. Bubagra aiglotung. Bubagra aiglotung. Baik. Jeng saya mana? Dini orang acu lemani reason tamu. Dini jadi Telamura district jadi di Pramothani. Adam Sungai Luar Jizat. Jadi oh lukutung pandani. Cina asu pahokra forum garana hamzama kuplum tei builano cina habu bagrano khorong bayan khulumung abon yagulo cini honorable president borong banang sar bikeran kholobo khorong bayan khulumbo abon yagulo cini borong banang sini em sar chitorang debarman bo khorong bay khulum ya faro tei cini jot to leaders cini tidawle ni adum juk song khorasa horse bumunaliya jot time short diba Cini youth ni cini honorable president menang cini Rural Development jod to cini coba ni singkarago cini silimong tamunai cini silimong IEM-ya cini silimong jeng leader ya cini silimong seng bubagrani sobani sengkrak obo jeng mutu mandang nai kebo kotang cikon ini kere joto saman bubagra olinol bubagra cini kotor abo jeng mutu mandang nai hanai jorobo Koreksi lideran sama kenaka. Di Pramod party ke belaikin cikon po, bang di party ke belaikin kotor po. Ha, ang kosio di Pramod party cikon. Ya ba di Pramod tamtong tani. Hamsa, tamtong di Pramod tani. Di Pramod tamtong. Di Pramod tamtong. Hamsa ni bisite cing job nai. Abang sawo. Di Pramod party cikon malo, boni party kotor malo. Kita sana masuk mungkai, tangan yang di Pramod han kirijak, tangan yang election kriteria point election, neng torik, oh di Pramod party lo kirian mungkai, tangan point election kriteria. Awan Simon ne, इसका पास इतना दम है, सेंग फलोगे नहीं सी. Awan Anjali Khan, awan bagi, suntik bisa extra kok sana nggak? Bubagra tamu furan. Just kenadi, observe lagi, berkau toni di, hamzat di, subadi, khair, hansan konglo pirdi, hai ke jeng oh hawa keplayang gerak di mana bisne jeng keplayang sinai. Jeng oh hayung oh tipara sani sinjak sinai. Ke bisi din legia. Abe na cini bogra bar sai dongo. जीतेंगे हारेंगे तो हारेंगे. But one last fight हम लोग जरूर करेंगे. अब cini bogra sai dongo. हम लोग cini bogra. Sorry, hamil tu tipe no. Saat ni wan sih woi, kami guri woi.
ini bora itu sih guri teman gay nengang tang guri ni yang lain mana dia mana abon bagai bujie sepan satu gesa kekrang belai betai bubar bekeri khondi gudal bebek pai becha जों खायगावलाय दाबो ngay जों सामने लगरि सिनाय only bubagra बिसिते जों खाव कप्लाय माहिसि आरो बुजिसबा साइदों दं जों कुर खालामनांगिया सा थानसा ओ वार्डा जों मुदि नारनाङै हायके जों हायगो जों दा तिप्रासारि कप्लाय फिनाय गावन बायदि चिन बुबाग्रा बिसिते जों खालाय फिनाय ते कुनि एक्सट्रा कक साननांगिया चिन बुबाग्रा जे सामने आबर सय जों बनि पत्रिकारो परे बुन बखर कामिना नांगिया दिनै त्रिपुरा मथानि एमडीसी रो 12 जना बुनियार जइन खानेपो दिनै अमबक्सम जइन खानेपो चिन बुबाग्रानि एगेन्स्ट हामेसियो चिन सीएम नि एगेन्स्ट हामेसियो आनि एगेन्स्ट हामेसियो चिन प्रेसिडेन्ट एगेन्स्ट हामेसियो सानमो जोङो अमाय न्यूज़पेपर दमो जने चिन बुबाग्रानि बगा हामेसियो के आपसा क्लिनि खिसो खिब देहाय हम दे न्यूज़पेपर न आपसा क्लिनि खिसो न्यूज़पेपर आउन बगे जस्ट थानसा आसुन सितुं बेले-बेलेगना हामबाय चिनि यंगना लामा जों सामपाका जतन गाहाम गरि दंदि बुबाग्रा आइनो खुंति फ्रामो थाइरो खुं गेरेता तिबना दाकिनो मानन जिबन हामबाय आंखायं सोहेल जाबन माने बाय आफागोदा ताबो सालांगा भिलेज कमिटि इलेक्शन खायके नायलेनाय एप्रिल मास नि बिसिङे भिलेज कमिटि इलेक्शन खाय आंगे टेस्टा ब्लक जों बन्द खायरिनाय हानाबो Jota edisi bisingnya teista bocung pondok kayak takut debu kucang tabok sini baskango pai tongo sini honorable senior EM PWD education di Pralen head of di Pralen dicoba kai painai borong gerang Citaranjan Sar Jota ni apa kau nak punya যতননো খুলুমখা বুইলাবো অর তেলিয়ামুরা ডিস্ট্রিক্টনি লুয়াজিমাবৈ যিনি গ্রেটার ত্রিপুরালেন্ডनि फान फुंनानै बागै गरम गोनां बुबाग्रा যিনি যতनस्ले खासुकसा मोजां प्रद्युत किशोर मानिकनो अजागावो बिनि सामानि अरनि बर'नि बिसिंथि त्रिपुराओ हानि बागै थुइख्लायो नेबो सामानि अमनि बागै बसावो आग्लिनि जे कतर लुकुसभा लुकुरकनि जे कुथुमंखा अबनि यागुलो अरमा खालायनाय अबनि बागै दिनै बुवाग्रानि बक सामरिनो जत नरक गरम रेखा ताई कुथुमखा ओ कुथुमंगो फाइसक पाइखा दिनै त्रिपुरा मथानि बरम गोनां प्रेसिडेन्ट बरम गोनां बिजय कुमार रांखल DTADC-नि गोजाम CM बरम गोनां बुधु देब बर्मा ताई अरनि जे दिनै DTADC हाफांनि बरम गोनां EM मोजां कमल कलय बरम गोनां EM मोजां सुहेल देब बर्मा बरम गोनां MDC मोजां रुनियल देब बर्मा बरम गोनां MDC मोजां गणेश देब बर्मा YTA नि जे अजामारक अरनि तेलियामुरा डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आं खाका हामयाफारो बिनि लगे दङै गनो चुबावै बिनिनि पान्दानो स्राय खै अरक बरक सफायनानै दिनै बुवाग्रानो जों बरम रिनानै बुवाग्रानि ककनो बरम रिनानै बागै जों कुथुमनानै बागै बरक मिया हफुं थाङै सालुय साफुं सामुं तांखा आबुनि बागै बेलाय हामबाय याफारो ताई अबनि लगे दिनै बुरै बदल अर बुरैनि मोखां जतन होनोखौ अ कुथुमनि जागावो जतन हामबाय याफारो दिनै दफानि
जे बुरी रक तिनी मोखारिवै गेटा त्रिपुरालेण्ड साननानै बागै महाराजानि कक दावै तिनी बर' गोसखांगो आगोगै फायजाक आबोनि बागै बन्दरकनो आं हामबाय याफारु ताकुरो गुफुरो सिनि महाराजा सावो नरक आंबाय तंगि हेबो चुनो कक कसारो कक कसार माने न মই तुख्लायदि तामुनैबा ब सावो नरक आंबाय तंहाखाय फायनाय बिसानि बिसिंदो ग्रेटा त्रिपुरालेण्ड माननाय माननाय तामुनैबा अब लास्ट चबा सिनि बागै लास्ट चबा सिनि बरगले मोथां तन्ने बागै त्रिपुरा सारगले मोथां तन्ने बागै जत्तनिफ्राय चबा कतर बिनि बिसिंतुय जत्तनिफ्राय कतर हगाय जों बिनि बिसिंतुय सिमिसे त्रिपुरा सारगले मोथाङै माननाय बिनि याप्रि सामान्य जों बियां फाइसिबो याप्रिसे आबोलो जों नासुबै मा तंनाय बताबक जों सावो नरक थानसाखै तंनि नरकनो ग्रेटा त्रिपुरालेण्ड टिभिनि फायनाय जों थानसा तंनाय दे जों थानसा तंनाय दे जों थानसा तंनाय दे जों थानसा तंनाय दिनै बुवाग्रा जों मा तंनाय दिनै बुवाग्रा जों मोथांनाय दिनै बुवाग्रा दिनै बरम दिनै बुवाग्रा दिनै कुंचुकनानि बागै दिनै बुवाग्रा से जों मोथांनाय काम हमनायबा वो 186 नम्बर दिनै बुवाग्रा अब आनि कगया आं दुस्की बाजाराबो नरंग साखा अब भविष्यत बानी बिनि बुसुबाय सावै खालामनानै आनि बुसुक सिला फाइफ्रुसे नरक यगनाय बीर बिक्रम सालांगो दिनै बर'गनो नुहुरै बिनि जे बोखारि बर'गनो नुहुरै सालांनानै आनि बुसुक फाइफ्रुसे उइनि शासननि नरक यगनाय आबोनि सिगां नरक यगया दिनै सालांमानि उफुरो सालां अबनो नरक मयतु नारकनि थांनाय 12 तारिखआव आस्ताबल माथो लुकुथुम माने यागुलो अकबो दखल फायजा प्रतिबाद कम दिनै बागै काहाम कासाव सुया अदिनो मा सुया 1947 सालो जयपुर महाराजा बीर बिक्रम ओ भविष्यतबाणी खायलांगो ओ साल ओ मास ओ ताल गाय मार्च मासनि 22 तारिख मार्च मासनि 22 तारिखआव ओ भविष्यतबाणी खायलांगो ओ सालो 1947 सालो ताकलाय तामुखा 12 तारिख मार्च देवसा हाय न हाय ओ ताल ओ साल बुवाग्रा रद्दुत किशोर मानिकनि बिसिंथि दिनै बुवाग्रानि बिसिंथि ओ चिनो जोंनो मोथांनाय होनै सामानि बिनि बुजु सालांमानिखौ ओ तालो आस्ताबल माथो थानसांगनि बागै प्राय 1 लक्ष बर'गदिनो कुथुमग्रा पत्रिकायाव आबसे पत्रिकायाव सुनाखै 55,000 रिपोर्ट इमाने 55,000 आसल रिपोर्ट अदिननि 1 लक्ष बरक आगरतलाबो आस्ताबल माथो कुथुमग्रा हादर कुथुमग्रा बाक्सा सख्लाय मानलिया जों बिनि जत्तनो बिनि सेंकाराक अशोक कगनो सानाय आनि लगे लगे आं ग्रेटा त्रिपुरालेण्ड गेचुं माननाय होनि आं सानानै बुसुं नारकनो जे जों थानसा तंमानि बिसिंथि खायै थानसा खायै तंमानि बिसानो आबो आनि कगया भारत संविधाननि कग भारत संविधाननि थानि सिरि पयित दङ ओ पयित ताइकुनो आइया संविधाननि साकाव सिनि पयित आबोनो जों मयतुमा नारकनाय आबोनो जों मयतुमा नारक त्रिपुरा मथानो बाक्सा বিশ্বাসঘাতকতা খাইनाय दंनाय त्रिपुरा मथानो বিশ্বাসঘातकता खायनाय दंनाय बिसिं थाङै बुइनि मथारावबो
उइनि पार्टी रगो थाङै कक सावैनाय जिनि अरनै बखानि ककनो तरुइनाय अमतुइ केबो ताखायजेदि ताखौ बुख्रुब अमतुइ বিশ্বাসঘাতকতা ताखायदि ताबु होनैबा जे जातिनो বিশ্বাসঘातक खालायनाय अ बन जातिनो उसुरिनाय जों जातिनो थांनायसै जों जातिनो उसुरिया जों तिप्रा मथा जातिनो बोसकानो थांनाय जातिनो उन्नति खालायनाय थांनाय 70 बছर रमै जे पार्टी रक CPIM थं कांग्रेस थं ताबु हुंकाय BJP जुनो उसुरिनो बागै जिनि बोसकान थांनानै जिनि कमरिया हमनानै जिनि उन्नति हमनानै जिनि हा माननानै एबा माननानै न उसुरिनो बागै जिनि बिरुद्धे षড়যন্ত্র उन्नय दङ आबोनि बागै इ षড়যন্ত্র केवल याको उल्टारिदि ओ वाराय चोक जागो केवल याको उल्टारिदि ओ वाराय चोक जागो केवल याको उल्टारिदि ताखुरक बुख्रुक अवसे जिनि इप्रा मथानि कयमानि जिनि बुवाग्रानि कयमानि बुवाग्रा कक यासाक कक गोसारमानि ओ कक गोसारमानि जों मा दंनाय जों 70 बছरनै फेमलक जाखा तावबो जों फेमलक जागलै जों जुदि फेमलक जागै थांखाङाखै जों कैबो उसुरनाय जों उसुरनाय आसुर ख्लाय उसुरनाय जों जिनि हाबाय हात सालाय थांनाय आबनि आगोलाव होखाय आमनि बागैनो ताखुरो बुखुरक आनि आगोलाव दाय जिनि बरं गोनां खरगनै जिनि बरं गोनां प्रेसिडेन्ट बरं गोनां बुवाग्रा कक सानाय आबुनो साकां आं नरमल कयनेन मुसुंगो आनि खरांबाय नरनि खरां मानजुदि आं सानाय ग्रेटार टिप्रालेण्ड नरक सानि जों माननाय वाइथाम आं सानाय ग्रेटार टिप्रालेण्ड नरक सानि जों माननाय ग्रेटार टिप्रालेण्ड ग्रेटार टिप्रालेण्ड ग्रेटार टिप्रालेण्ड अमनि लगे लगे नरकनो आनि थाकाहाम हामजाकमा खुलुममुं जतनो याफारमनि बिसिंखै थानसा तंगिनै हामबाय खुलुमखा हामबाय सार सिनि बरम गोनां अनरबल EM चित्तरंजन सानि ताबक सिनि बसकाङाव फाइसा बायनाय हाना रमै समाय ताङै हाना गिफिल रोंनानै बागै 1965 नि चिनि तेलियामोरा खुवाय आमचाय चबा खायनाय अरनि जेल चब जागनाय जेल दावै बुजागनाय तिप्रा सारनि बागै बलंगा थाङै सिलाय दी चबा खाय फायनाय चिनि तिप्रा मथानि प्रेसिडेन्ट चिनि एडमिनिस्ट्रेटिभ रिफर्म कमिटिनि मेम्बर बरम गोनां सार एक्स MLA बिए रांखल सारनो आं कबनाय फाइ कंग्रेसनि बागै बनि होल लाइफ चिनि तिप्रा सारनि बागै सेक्रिफाइ बनि होल लाइफ चिनि बरंगा मोथांनि बागै सेक्रिफाइ बनि लांमा चिनि तिप्रा सारनि मुक्ति होनानि बागै सेक्रिफाइ बनि बागै याफा घरते कथां दगो फ्री खाइबो बनि मानसि ताबं बिताबं केबो दं हामबाय जतनो हामबाय आं बकिनि 55 बोसोर सिगां बरावहाय तैनाव चिरिखक मानो दिनै 55 बोसोरनि उनावलेता एसे चिरिखक माया हायफोनो कचाम बरकफोनो आनि लगे तंनि लगे आन्दोलन खालायनाय गोबां मा दंफोरो ताय दिनै अरनि प्रेसिडेन्ट अंनाय डिस्ट्रिक्टनि ताय सभापति ताबक खालायनाय बरावनो आं खुलुमो ताय चिनि जे ऑब्जेक्टिव ताबक जे मेन तंमानि चिनि हिरो चिनि बुबाग्रा महाराज प्रद्युत किशोर मानिको डायनेस्टिनि अपने लास्ट पीस होय तंखा जरा जरा वानावो तामों सिनाय बिस्काङो ताबक चिनि लगे तंगो बकक सानाय बिनि इंस्पिरेशन बायनो नों आं चिनि थानसावो मा थायो
अब खूब काम को थानसा तामो जों गाहाम खालाय बुजिलायनो हागोन दावराव दिनै मानगोनां EM रक दङ मानगोनां गोजान CM दङ मानगोनां MDC रक दङ जोंनि प्रेस मिडिया रक दं जाय ब्रैनि अक्राजोग रक नेतृत्व हैनाय रक सिख्ला रक नेतृत्व हैनाय रक जतनो आं गाहाम रिबो दावराव फायनाय दिनै हाजार हाजार बरक सानै साथाम बिसोरनि नाराव थुममानि दिनै निश्चय कारन दङ नरनि बखावो इमां दङ नरनि बखावो मुचुंमानि दङ आन्दोलन बबतै खायनाय ताबक दिनै नेतृत्व रक बबतै आन्दोलन खाय जोंनो बेंनाय बेंतै बेंनाय बेंतै सकनाय जों दिनै 55-56 बोसोर सिगां हायतैनो जों खबर हायते मा गुरिलायो सारा त्रिपुराव वाइदग रक जेल हाबखा भूमि पिरियड रक मा खालायलायखा इंलिश मीडियम स्कूल रक मा खुलगलायखा अपनिनो कैसा अपनी कैसा सिम्बल दङ दिनै मोर पाराबो जों इंलिश मीडियम यूनिट नम्बर 4 अपनिनो दिनै एक्जिस्टेंस दङ माने बिराद कैसा और बिल्डिंग दिनै मिशनारि रक ताङै रिखा हजार हजार दिनै चराय रक दिनै इंलिश कक मा सावो जों जखन इंलिश कक बाय लेक्चार मारियो आपुरो बुजिनाय केउ करै जखन जों इंदिरा गांधी बाय कक सालायो मोरारजी देसाई रक बाय गुजराल कक ब्रक आपुरो ऑल इंडिया नि कक ब्रक बाय 5 मिनिट समय न्यूज मानो आं आपुरो जों थांखा द्राबाबु सेमा चरण बरक थाङै आइके गुजराल जे वाइसे सरापसा प्राइम मिनिस्टर अंखा अब आपुरो इनफरमेशन ब्रॉडकास्टिंग मंत्री दंपुरो बनिथाय जों थाङै दिनै कक ब्रक जे नेशनल न्यूज कम से कम 15 मिनिट खायदि मानी इंदिरा गांधी नि प्रधानमंत्री दंपुरो आपुरो पहिला ताबक NC रेगमा थैयाखो ऑल इंडिया रेडियो न्यूज रीडर बो आपुरो न्यूज सानाय को ब्रक न्यूज सानाय नरो साइमनो आपुरो ते आइके गुजराल इनफरमेशन ब्रॉडकास्टिंग मंत्री होय जों आपुरो कचाम पार्टी ड्यूजेस खायै आपुरो जों मेमोरेंडम लियोय कक ब्रक बाय 15 मिनिट जों न्यूज सानानि जों सुजुग मानो बन्दगे दिनै किताब ताबक जों आंदोलन थायफाय माने हजार हजार त्रिपुरा सारक ताबक इंलिश कक बाय मासावो I am proud for all of you आं जों बाथ्राव दंफावजागै दङ हाँ our revolution जों जे विप्लव खालामनानै शिक्षा विप्लव बांला मीडियम स्विच ओवर टू इंग्लिश मीडियम 1974 जायन हुल खुलखा दारचय खुलक yang पित्रा मा खुलखा मोरपारा खुलखा अबतै प्राय 26 जागावो तबक तुई दुबो दंखो कालबारि खारबो जिनि गायपें अब जिनि TTLIP स्कूल जों खुलक माने आपुर अनेक अर जिनि मोरपारा अंथं अबतै दार्जिलिं रक अंथं और जिनि मास्टर खायनाय बेतन क्रैतै मास्टर खायनाय शिक्षा रकनो शिक्षा रेखा अब जिनि रिवोल्यूशन जिनि विप्लव नि बथाय आं दिनै आकक साननानै रावनि बसकां मांखा आनि बखा दंफोक जागै दंखा दाय दिनै दायबो जों हाकि फिलनानै अंथं मा खालायफायखा NIT अंथं जों मांखा दिनै 6 शेड्यूल इंडियन कन्स्टिट्यूशन नि जखन जों दाबि खायो 6 शेड्यूल बो जों दिनै मांखा ओ 6 शेड्यूल मानैनो जों दिनै खुमलुङो TTAADC नि काउन्सिल रक अंखा और ऑफिस रक एडमिनिस्ट्रेटिव ऑफिस रक मा अंखा अब दिनै जुगे जुगे दिनै अकरा साकरा रक मोर पारा रक आनि लगे नरमनि लगे जों खुवाई जेलो मा थांखा हाकि फिलनानै आन्दोलन रक मा खालायखा बनि बागै अबतै रक ताबक सिखला रक नराव जदि अब पखलाय you will be fail revolutionaries अब नराव पखा नरावनि बसकां ना आगो मायंनाय
You must remember the past. Therefore, you have to learn a new lesson so that you can achieve and succeed to your goal. Only Rajani Maharaj, Detabong, Nuno Anatoli Detabong, last 5 himani, Chansa himani, of a flop of life, failure of life. You must recall your past life, your parents' life. Nini Puma Buparo, what's your cost of like that? You must recognize, you must acknowledge it. We're 어머니 방에 좀 톡하고 কিন্তু nung yang to yo English ko mapai ka apa nung yarong jadi nung siyang klay you will be nowhere, you will be a failure person. Berayong to ngerami yarong biang ngerami biang ni pai Maharaj nun naraw kosto rina ni klay nay ngerami yarong ngerami hakor boro ako jadi naraw tinisiyang Hai andron kayo, how kayo. Sari grong kayo, bumabuparono, kosto mario, yung drugs makayo, chuak maru nungo. Sari grong yung lamaw tangkang kalay, badar gandawo, tinitipa saro. Ay, klay dong himo. Yung narang sano, gari bata kayo, yung narang sano. Apo yung kalay, the vision and the unity function is a message to the Maharaj, Nuna Norimani. It would be a failure. My advice, as a senior Borok Hisabo, Tabok Zoratini, Maharaj Nunga President Maung Nainklay, ang Maung Raka, Tansani Interesto, Tini Juda, Antoli Grassrooting Natung, Kibay, Ting Tansa, my family. In the interest of the Tansa, Ting Jotokisu sacrifice Makayo. You have sacrificed. Nung sikha bisi katalo 2022 mo bisi katalo nung netamo sacrifice kay ka meni somas ni bagay ang kaisa moy tutong mani asam regiment korok tham chuti bara pension phai bolong uthangai picnic khai ka 10 liter drum ni arak mat kang kabara nungoy pirok phai khong khlai korok ne kisa एक मनी कोमता खरक संखले बेलाई बा फेकोगलाई बा गong malai kala mawo bolong thang mani unglai ba gong malai ei u gong no se kombol hini thang rong ka lebo maka te bini kunai yaro oh yar bo kombolong ya kari di bono bo gong se ne ani mo kolo bo bang kombol hai te nuple bini ko gong lo tamerong kang ba gong mo bono yang thapure chamani apengong ke ba huk te ma phayong bolongong gle ba hatai rok le ke gong bo tong tong da bono romo yas esku kolo pa hai mere kamle tong ta bono ulong ke bo chuak phekno thoiro klai ka khol be hada khabo ke jini khom oh yaro ano chubari di ang kombol himani kombolong ya gong mo itong kapo nungke berapa sawo oh ya nuno bocung ya kari di himmani nung tamo ya kari ya nungke bu browni piting browni yar saka oh ka ani palo ang basatai singono ugong no ya kari ka agong ano ya kari ya itong kaplebo nung tini drugs kayo, chuak nungo, arak nungo, buba bupani, makna hotelo. Nung jadi obote continue kalay, ubisi katalo 2023, tini je revolution je, tini Maharaj netrito chungno, bengay tangmani, you be an obstructor. Nung jadi tabok, ubisi katalo sora tongko, o gongbo.